la la na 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 बारिफोराबो एफाग्रा जाना थायो नालै सामफ्रोमबो दाननो गोनां जाबाय थायो हाजिरा सासे लानानै दाननायबानो मोजां जागौमोन जा मेंसोगारो माथो खालामबावनो आरोलाय खामानि सामानिबो मोनला लकडाउननि थाखायनो बेफोरखौनो दानसोलाबायना थानांसिगोन आरो Oi ada माथो खालामदोब्रा हाब नुवाखै नामाब्रा फंबायमोन नालाय नै आं खिबाय दं नुदोंब्रा आदा ओरैनोसो जोंफ्लादों हाग्रा दाननाय नुखानानैबो आरो मा खालामदों होनना सोंबावदों जायालै नोंसोरो हाब नोंसोरलाय बहाथो थांनो फैदों ओइ जेबो खामानि गैयिनि थाखायनो ओरैनो जौ आग्लायनायफोर गैगोना गैयालै आदा जौआथ' दंना गैया मोनथियालै फंबाय सोंनांगोन न'आव फैलाय ओइ बिमा सेर गंथाम लाबोलाय बे हाग्रा दाननो थांनाय बोरायालाय मानोथो सेरखौ लांनो थिनलाय आंखौलाय दिनैलाय सोरथो फैलायखो जोंहानावलाय र'हाय लांगौ ओइ फंबायमोन दे बेवहायनो जिरायदो नो बिमा सेखेला आयु समायनाथार माथो सिख्लाया बहानिफ्राय मोनबोयोब्रा लाजागारगोन देलै आंदों दारमासिथिनि हाब बिमा बै बैसागुनि जौ आग्लायनाया दंना गैलाब्रा गैलाहाय जोब्बाय बे एफा गोबाव जौआनो थाबाय थायो नामा थां होनबालाय बिमा गय दंबा गयफोरखौनो लानानै फैथां जागोन दे ओइ फंबायमोन जौ गैलानोलै गयखौनो जालांदो दे होमबालाय गैयाब्लालाय माथो खालामनो गयखौनो जालांसै जियानो जा दा नोंनि हिनजावा जा समायनाखा ओइ आदा एथ' बोराय बैसोआव नों बहानिफ्राय सिख्ला गोरलै हिनजाव लाना फैखोब्रा नै फंबायमोन नोंसोर मोनथिया नालाय बेनिखायनो जोंफोरनाव सोलोंनांगौलै हिनजाव लानायनि खायदाखौ माबायदि होनबासो नोंसोरो बुजिगोनथ' दानि दिनावथ' गोबां खायदा दंखायो आंनाव उन्दै बैसोनि सिख्लाफोरखौ जुलि लानो थाखाय हाब आदा जोंथ' सेंग्रा जों होनबा बुरै हिनजावसो मोनसिगोन नामा बिदि नङाब्रा फंबायमोन नोंसोरथ' आंनिख्रुइ साबसिन हिनजाव मोनगोन ना माखौ सिन्था खालामदों नोंसोरलाय हाब फंबायमोन नोंसोरलाय मिथिखाया होनबा दानि दिनाव बै फेसबुक ना टेसबुक होनो आरो लाइकि एप्सआ बेयावथ' जा सिख्लाफोर थासोगारोना बेयावनो फथायना लानोबो हायो आंथ' बे सिख्लाखौ फेसबुकआवसो लादों हे आदा आंबो खाननैसो सलायोमोन फेसबुकखौ माथो रिप्लाइखौनो रावनोबो हरजाथारा हाब आदा दानि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा रिलेसनशिप थाजोबखायो जोंलाय बहाथो मोननो ओइ फंबायमोन आं बावदोंसो नोंसोर आसन मथे फेसबुकआव फट' आपल'ड खालामनो थाखाय फट'खौ इडिट खालामगोन ना खालामालै आदा जों डाइरेक्ट हेंगारखायो फट'खौ आयु फंबायमोन नोंसोर दानि दिनावबो फट' इडिट खालामालासिनो आपल'ड खालामो नामा बेनोथ' भुललै फंबायमोन नोंसोरनिया दानि दिनाव फट' इडिट खालामालासिनो आपल'ड खालामजालाथ' बै स्नेपचेट ना लाइटरुम होनो बेफोराव जा साफा जायो इडिट खालामबा नोंसोर बेयाव खालामनानै आपल'ड खालामलाय होमबाना नोंसोरखौ जा सिख्लाफोरा फथायखागोन हाब आदा नंनो नङालै होनबालाय आं दानाव थांना बोना लायनोसैलै बन्दु नोंबो बोना लालै नैहाय गया बेखौनो जादो ओइ भाइमोन दे गयखौ जादो बन्दु नायनाय गया जा गोसोमखा हिनजावखिनि जा गुफुरखा देलाय आदा होमबालाय थाथ'दो जों थांलायनोसै औ दे होनबालाय फंबायमोन थांदो
हाब बिमा ओंखाम ओंख्रियालाय मोनबायना मोनाखै जोबोर उखैथारनाय मोन्दों दिनै ओंखामालाय जाबायमोन ओंख्रि संनो जेबोआनो गैया ओइ देखौ दहायनो खोन्थानो हायामोन होनबा बिमा थां जलंगाया लानानै फै थां आं बाजाराव थांनानै फैहैनि बोरो जलंगायालाय मानोथो एफा गोबाव रहाय लांगौ नै जलंगाया हाब बिमा दिनैलाय मा माथो लाबोनांगौ आलु थाव दालि ओमफ्राय आरो अमा बेदर सेरसे लाबोआ औ जागोन दे दिनै बावलाय फैसा थाइसेबो गैया गासैखौबो बाखिसो लाजोबना फैगोन आं